नै लोगोफोर आंनि गुरलाबा फैलायबाय गुरलाबा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन आं नै मोनसे भिडिअ खोन्थानो नागिरदों आरोना नोंथांमोन अननानै नायलांबाय थादो भिडिअआनो जाहैबाय नै आंनि अमाया दिनैहाय फिसा जासिगोन आरोना नै बिथाङा बाहाबोबाय नायलांबाय थादो दसेनि उनाव नोंथांमोन नुलांसिगोन टेंटेरें मासे जाजेनबाय मासे harba saja gerbangku निकल गया
नै लोगोफोर आंनि गुरलाबा फैलायबाय गुरलाबा फैलायबाय नै गुरलाबा फैलायबाय आंनो गुरलाबा फैलायबाय मोजां मोनदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार हरदोलै लोगोफोर गुरलाबा आंने 10ता जादोंमोन मानैया लावबाय आरोना ओमफ्राय नै आरो मोनसे दंबावो बेबो सानथामल'सै सानथामानो गुरलाबा फैफिनगोन एसेनोसै लोगोफोर बाय बाय